हाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायना लाफिनलायबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां आइडियासफोरखौ आं शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय मा गोबां सुबुंफ्रानो दिनै गावनि जिउआव बे गावनि गोसोनिफ्राय गिनाय ओमफ्राय लाजिनाय बे आयदाखौ होखारनो हायैनि खारनावनो बिसोरनि लाइफआ साक्सेस जाया बिसोरनि लाइफआ जेरावबो फेलियर जायो दा मेनलि बाथ्राया जाहैबाय मा गियो जों मानो गियो नङा होमबा बाट मानो गिनो ओंखारो हमना लादो सासे अफिसार मानसिजों रायलायनोबा गिनो ओंखारो गिनानै अफिसाव हाबनो हाया नङा होमबा बा सोरबा गेदेर मानसिजों रायलायनांगौबा जों गियो जों गिनानै थारमाने जोङो रायलायनो हाया दा बिदियावनो जोंनि गोबां माखासे बुस्थुफोर थालांनोसै ओमफ्राय स्टुडेन्ट लाइफआव जाहैबाय मा जों फोरोंगिरिफोरखौ गियो ओमफ्राय गिनानै माबा मोनसे बाथ्राखौ सोंनांगौमोन सोंनो हाया स' बे आयदाखौ जों होखारो दाना दा गिनाया अनेक थाखोनि थानो हागौ नङा होमबा मोजाङावबो थानो हागौ गाज्रियावबो थानो हागौ बाट गिनायनि थाखायनो जों ओरैबायदि बाथ्राखौ गिनांगौ जाय मानि जेनेबा ससाइटियाव जायखौ हामा होननानै बुङो जों बेफोरबायदि खामानिखौ जों मावनो गिनांगौ नाथाय जों जाहैबाय मा जाय बाथ्राखौ जों ससाइटियाव हामा होनना मोनथिखायो मावनो नाङा बेखौ मावबा जों गिनांगौ नङा होमबा माबा मोनसे जागोन दा जों बेफोरबायदि खामानियावसो जों गिया मानसिफ्रा बिदियावसो जों गिया नाथाय नोंहादि नोंनि जिउनि थाखाय सोलोंनांगौ आयदा दङ बे सोलोंनांगौ आयदायावसो नोङो दिनै गियो बेनि थाखायनो जोंहा मिथिनांगौ दं स' जों गियो आरो बे गिनायखौ जों बोरै होखारनो गिनायखौ जोंनि गोरबोनिफ्राय जों बोरै बोखानानै गारनो दिनै नोंसोरो नुगोन गिदिर दिनै इन्डियायाव आं वार्ल्डनि बाथ्राखौ बुंला इन्डियायावनो गोबां माखासे गेदेर मटिभेशनेल स्पिकारफोर दङ बिथांमोनाबो दिनै गियो बै समाव गिबोदोंमोन गिनानै बिसोरबो स्पिच बुंनो हायामोन मालाबा प्रग्राम जायोबा दाइसआवनो स्टेजाव गाखोनो हायामोन स्टेजाव गाखोनाय लोगो लोगो हान्थुआ थोर मावो बाट गिनाया नैबे फरायसा समावल' उन्दै समावल' नङा गिनाया बैसो जानाय मानसिफ्राबो दिनैसिमबो गियो बिसोरबो सोरबा गेदेर मानसिजों रायलायनो हाया माबा मोनसे सोरबा अफिसारफोरजों रायलायनो हाया अफिसनि मावख'आव हाबनानै बिसोर रायलायनो हानाय बिसोरहा साहस गैया बिसोर गियो दाना नों मानो गियो माखौ गियो नों मालाबा नोंखौ हमदांदों ना फार्स्टआव पइन्टखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनो नागिरबाय एक नाम्बार पइन्टआ जाहैबाय मा जों गिनायनि जाहैबाय जेनेबा साप'ज आं दिनै भाषायाव बारा एक्सपार्ट नङा होमबा स' आं बाहाय एसे गिबाय बोरै भाषा रोङाबा बोरै रायलायलाबायोब्रा आं रायलायालै नङा होमबा थांला नोङो भाषायाव नों एक्सपार्ट नङा स' बेनिखायनो नों रायलायनो हाला बे अफिसारफोरजों बा दिनै नोंखौ मोनसे स्टेजाव पारफर्मेन्स खालामनो लेंहरबाय बाहायबो नों स्टेजाव गाखोहैनो हाया मानोना हागोन ना हाला नोंनि गोसोआ गुद मोनबाय स' बेनिखायनो नोङो स्टेजावबो जौसाङावबो गाखोहैनो हाला बेबायदि खाथिरावबो नोङो दिनै गियो मानोना नोंहा माबा मोनसे खमि थाबासो नोंहा माबा मोनसे खम थायोबानो नोंनि मोन्दांथिफ्रा नोंनि साननायफ्रा खम जायोबानो नों गियो थारमाने नों गियो आरो अट'मेटिक नों गिखागोन ओंखायनो गिनानै नोङो नोंनि खामानिखौबो नोङो साक्सेस खालामनो हाला जेरै साप'ज लादो दिनै फोरोंगिरिफ्राव नोङो रोङा सोंनांगौमोन माखासे बाथ्राफोरखौ दिनै नोङो गिनानै सोंला मानोना नोङो सोङोबा फोरोंगिरिया रायगोन नामा बेबायदि मोनसे डाउट थाबाय नोंनाव मोनसे सन्देह थाबाय ओमफ्राय बिदियाव नोङो सोंला आरोना थाबाय बिजों लासैनो रोंलांला स' दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं सासे इन्डियानि बेस्ट मटिभेशनेल स्पिकारखौ आं मुं लानो नागिरदों आरो बिनि फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो होननानै फैदों खोथाया जाहैबाय मा नोंथांमोना बयबो मिथिगौ सन्दीप महेश्वरी होनबा रावबो मिथियै गैया बिथांमोननि सासे मोनसे गुगोलाव इमेज बाजारबो दङ नोंथांमोना सार्च खालामबा मोनगोन इमेज बाजार होननाय बिराद गिदिर मोनसे इमेज बाजार बाहाय ओमफ्राय दा बिथाङा इन्डियायाव सासे बेस्ट मोनसे मटिभेशनेल स्पिकार होननानै जों बुंनांगोन बिनि अनगायैबो गोबां दङ खिन्थु आङो मस्टलि बे सन्दीप महेश्वरीखौ आङो नायो दा जोङो बियो गावनि मोनसे बिबुंथि खिथादोंमोन जेब्लानाखि बियो कलेजाव पारफर्मेन्स खालामनाय समाव स्पिच लाखिनाय जादोंमोन अब्ला स्पिच लाखिफुनाय समाव बियो गिनानै बिनि स्पिचफ्रा थाबथाजोबदोंमोन बुंनो हाया जादोंमोन दा बिदियाव बे लासैनो बिनिफ्राय सोलोङै दिनै माने टप सासे मटिभेशनेल स्पिकार जानो हाबाय सन्दीप महेश्वरीया दा बिदिनो आं दिनै नोंसोरखौ बुंनो नागिरदों बेयाव जाहैबाय मा नोंनि नाजानाय थानांगौ नों खुद गावनो नाजानांगौ गुबुननिखौ फल' खालामनांगौ गुबुना माब्रै एसेबां मोनसे प्रग्रामफ्राव खुनु मोनसे गिनाय गैयाजासे माबा मोनसे भाब गैयाजासे हारसिङै गोसो बायदि बियो बोरै स्पिचखौ लाखिलांबाय थानो हायो बोरै इसिबां मोजां खुनु मोनसे टेनसन गैया गिनाय गैया बोरै फ्रि उदाङै स्पिच लाखिनो हायो बेखौ नों सोलोंनांगोन दाना बाथ्राया बेनो दिनै नों जि आयदानि सायाव बुंगोन नों जि टपिकनि सायाव बुंगोन नोंहा बिनि सायाव रोखा गियान दंखायोबा रोखा बाथ्राखौ नों मिन्थिखायोबा आरो जाय बाथ्राखौ नों गुबुननि शेयार खालामगोन बिसोर आंनिफ्राय रोंसिन होननानै जुदि नों साननानै लायोब्ला आरो नों मोनसेबो स्पिचखौ नों होनो हाखाला मानोना नोङो सानबाय आं बुंबा बियो हमगोन नामा आंनिफ्राय बिसोर रोंसिनजोबखा आंनिफ्राय रोंसिन थानायाव आं बोरै मा बाथ्रा बुंनो बिदि होननानै जे दिनै नोङो बुंनो हाला नाथाय बे नङा दै
गासैबो एक्सपार्ट मानसिबाबो सोरबा डक्टरेट बिमुङानो मोनथों सोरबा रिसर्च पार्सनानो जाथों गासिबो जेरावबो एक्सपार्ट नङा बे गाव गावनि आयदायाव एक्सपार्ट जागोन बाट गासैबो आयदायावनो एक्सपार्ट जानो हाया बे बाथ्राखौ नोङो मोजाङै मोनदांना लाग्रोखा मानोना गाव बयहाबो मोनफा मोनफा आयदा थायो मोनफा मोनफा एंगेल थायो दा सासे ओरैबायदि मानसि दङ जेखौ आङो रोङो बेखौ बियो रोङा दिनै आं सोङोबा बियो हानाय नङा आरो बि सोङोबा आं दिनै हानाय नङा जे आयदाखौ बियो रोङो बे एक्सपार्ट खिन्थु आं जे आयदाखौ रोंगौ आं जेनि सायाव नलेज दङ बेखौ जुदि आं बेनाव सोंगोन होमबा बे सासे एक्सपार्ट डक्टरेटबाबो फिल'सफारबाबो बे रिसर्च पार्सनबाबो बियो मालाबा हानाय नङा बेखौ आं गेरेन्थि होननानै बुंदों ओंखायनो नोंसोरनि सिगाङाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जों रावबो एक्सपार्ट नङा जों एक्सपार्ट नङा नाथाय जों मोनफ्रोमबो एभ्रि ममेन्ट गासैबो समावनो जों सोलोंनांगोन सोलोंबाय थानांगोन जेसेबां सोलोंगोन जों एसेबां रोंगोन जेसेबां नों नोंनि गोसोनिफ्राय गिनायखौ नों होखारनो नाजागोन अब्ला नों हालांगोन खिन्थु मोनसे बाथ्राया बेनो जाहैबाय मा नों गावखौ बिसास लाखिनो थाखाय नों गावखौ जेब्लायबो फोथायनानै लाखिनो थाखाय नों ओरैबायदि मोनसे गोसोआव सानना थानांगोन आरोना जेब्लानाखि नों मोनसे स्टेजाव पारफर्म खालामगोन बे सिगाङाव जिरायनाय जेसेबांनाखि माने मानसिफोर दं आरो नोंनि आफाङाव जिरायनाय बेसेबां गिदिर गोलावफोर दङ नोंसोर नैबे नोंनि गोसोखौ ओरैबायदि सानना लाथ' जे बिसोरो आंनिफ्राय रोंसिन नङा बिसोरनिफ्राय आं एक्सपार्टसिन आं रोंसिन नों बेबायदि साननानै लानानै नोंनि गोसोखौ बुरखायनानै दोन आरो अब्लासो नों बुंनो हागोन नङाबा हानाय नङा बेबो राहा लामा गावनि गिनायखौ होखारनो थाखाय स' बेखौ होननानै बुंबाय आं निस्सय नोंसोरो हमदांनो हाबाय मानोना गिनायनि गोबां खामानिफोर थायो जों सिखाव खामानि मावनो गिनांगौ गुबुनखौ थगायनो जों गिनांगौ जों मानसिफोरखौ बुथारनो जों गिनांगौ माबा मोनसे फाव खामानि मावनो जों गिनांगौ जों बिदियावसो गिनांगौ नाथाय जों सोलोंनाय आयदा रोंनांगौ आयदाखौ मिथिनांगौ बाथ्राखौ जों मिथिनो सोंनांगौ बाथ्राखौ सोंनो जों मालाबाबो गिनो नाङा आरो बाहाय जाय गिगोन बेनि जिउआव फेलियर जागोन आं दहाय जेरै थामनायाव लिरदों दिनै गिनायनि थाखायनो बिनि न'खर संसार जिउ सोलेर गासैबो सिलिंखार जाबाय जोबस्रांलांबाय होननानै स' जों बे बाथ्राखौ जों सानना लानांगौ जों माबा मोनसे सोलोंनो जों गिनो नाङा माबा मोनसे रोङैखौ मिन्थिनो थाखाय गुबुनाव सोंनायखौ सोरबा अफिसारफोरनाव सोंनायखौ नों गिनो नाङा बेयाव गियोबासो नोङो सोलोंनांगौखौ नों सोलोङाबासो नों गिनानै थायोबासो नोंनि जिउआ जोबस्रांगोन स्पइल जागोन जेबो रोंनाय नङा आदबा जाहैगोन लास्टफोराव ओंखायनो जों गासैबो ममेन्टआव जों सोलोंनांगौ जों थैबासो जोंना मानसिफोरना सोलोंनांगौ आयदाया जोबो ओंखायनो जेबो गिनो नाङा माबा मोनसे सोलोंनो रोङाखै सों माबा मोनसे बुजियाखै सों माबा मोनसे जिउआव रोंनांगौ दङ सोंबासो रोंगोन नाथाय नों गियोबा रोंनाय नङा जेसेबां नों गिनानै थागोन नों मोनसे आयदाखौ रोंनाय नङा आं बेखौ दिनैसिम स्पष्ट बुंनाबो होखाबाय आं मिजिंथिदों बयबो क्लियार जाबाय आरो जुदि भिडिअआ नोंथांनि थाखाय हेल्पफुल जाबायबा भिडिअखौ खेबसे लाइक खालामदो आरो नोंथांनि आंगो लोगोनोबो शेयार खालामना होदो आरो दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै नायबाय थादों अन्नानै साबस्क्राइब बटनाव गोजौआव थुनानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होबानो जाबाय स' थेंक इउ